खुलुमबाय दिनैनि भिडिअआ जोबोद दामाखा जागोन रन्जन दैमारी सारनि सोमोन्दै दुखुनांथाव बाथ्रा गुबुनारिफोरा गुबुन जातिफोरा मा बुंखो रन्जन दैमारी सारखौ लोगोसे सान्ति सुक्तिजों रिलेटेड माखासे खोथाफ्रा गोमानानै थांगोन ना थाङाखै बेनि थाखाय रायजो राजाफ्रा माबादि मोदै गदों सान्ति सुक्तिनि थाखाय आरो गुबुनारिफ्राबो सान्ति सुक्तियाव थानानै माबादि गोजोननाय मोनदों ना दुखु सहायनांदों ना हाथाय बाजार जाला बिनि थाखाय बाङालि मारवाली गासिबो गाबखांनाय मोनदों बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ दामाखा सावरायगोन गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आङो बरायग्रोनो सानदों आंनि जिबि ब्लग चेनेलाव हेलो एभ्रिवान वन सेकेन्ड वेलकाम बेक टु द चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं गिबियावनो नोंथांमोना ए टु जेड नैबे भिडिअ क्लिप्सखौ मोजाङै नायनानै लाग्रोबानो जाबाय बिनि उनाव सावरायहैगोन आसल खोथाखौ কোনো বুৰঞ্জীত দেখা নাই দুনিয়াত আমি কোনো দেখা নাই যে এটা চুক্তিকাৰীয়ে চুক্তি হোৱাৰ পিছত এনেকুৱা জেলত থকা কোনো হিষ্ট্ৰীত আমি দেখা নাই কোনো দুনিয়াত আমি দেখা নাই আজীবন জেলত থাকোঁতে বড়লেণ্ড হৈ যাব এটা সংগঠন হিচাপে ইহঁতে ইমান বছৰ আন্দোলন কৰি চুক্তি কৰিলে শান্তিৰ চুক্তি কৰাৰ পিছতেও আজিৰ দিনত জেলত থাকিব লগা হৈছে এইটোতো কি হ'ল কি চুক্তি হ'ল এইটো দললৈ আমি এক্স এনডিপিৰ পৰা আহিছোঁ আমি এতিয়া চলি থকা চৰকাৰে তাৰমানে আমাক মানে দেখা নাই যেনেকুৱা কৰিব লাগে এনেকুৱা কৰা নাই যেনে অন্য মানুহতে মানে এক্স বা ননৰ মানুহ মানে যেনেকৈ পাই গৈছে আমি ৰেলিভেশ্যন আমি পোৱা নাই সেই হিচাপত আমি আমাক নচোৱাৰ কাৰণে আমি এই হিচাপে বি পি এফ হিচাপে আমি কামটো কৰি যাম আমিতো এজনে এন ডি এ পি সংস্থাপন কৰা দেখা নাই আজিকালি কোনজন এন ডি এ পি সংস্থাপন কৰিছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ে দেখুৱাই দিয়ক য'ত নেকি শান্তি চুক্তি কৰাৰ পিছত আজি এন ডি এ পিৰ নায়ক যিজন সৰ্বোচ্চ ৰঞ্জন দৈমাৰী আজিও জেলত কোনোবা শান্তি চুক্তি কৰি জেলত থাকে নেকি এই চুক্তি হ'ল নেকি এইখন কওকচোন আজি আলফাৰ চুক্তি হ'ল আলফাৰ সকলো যিমান তেওঁলোকৰ দোষ আছিল যিমান অপৰাধ আছিল গছৰ আছিল সকলো গছৰ উঠাই দিয়া হ'ল সকলো মুকলি আকাশৰ তলত আছে মাত্ৰ ইয়াতেহে দেখিলোঁ এন ডি পিৰ লগত হোৱা চুক্তিটো চুক্তি কৰি মানুহ জেলত থাকে এই নেকি প্ৰমোদ বড়ো শান্তি চুক্তি আন্দোলনকাৰী যদি চুক্তি কৰাৰ পিছতো যদি জেলত সোমাই থাকিব লগা হয় শান্তি চুক্তি বুলি কৈছে ক'ত শান্তি চুক্তি হৈছে কাৰণ মানুহ যদি জেলতে সোমাই থাকিব লগা হৈছে ৰঞ্জন দৈমাৰীৰ লগতেতো আৰু বহুত আছে না সেইবিলাকতো ওলা নাই গতিকে ক'ত শান্তি চুক্তি হ'ল মানুহবিলাক অতিষ্ঠ হৈছে আৰু এই অঞ্চলৰ মানুহ सब बुजिनो हाबाय जे जिआर नाब्ला सारखौ लानानै प्रमोद बड़ो सारा बै समाव एबसुखौ नेतृत्व होनाय समाव जेबादि शान्ति सुक्ति खालामदोंमोन बे शान्ति सुक्तिया जों बे भिडिअ क्लिप्सनिफ्राय नायनोब्ला आरो जोंनि बिबेकजों जोङो सानोब्ला फेलार जादों होननानै जों बुंनांगोन खारन जे शान्ति सुक्तिखौ लानानै गुबुनारिफ्रा बाइट होदों आरो जिआर नाब्ला सार रन्जन दैमारी सारखौ लानानै आरो माखासे जेलाव थानाय एनडिपि आदामोनखौ लानानै जाबादि बाइट होदों आरो आलफाजों रुजुनानै जेबादि बाइट होदों गुबुनारिफ्रा जों बर'फोरखौथ' बुंनांला जों बर'फ्राथ' जथेस्थ' दुखुखा शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव रन्जन दैमारी सार लोगोसे मोर देन 60 मेम्बार्स अफ एक्स एनडिपि बिथांमोना जेलाव थानांगौ जादों तेखेतসকলে जेलाव থাকিব লগা হ'ল এই কারণে আমি बहुत दुखित दा बेवहाय जोंहा बिराद दुखुखा बर'फ्रा बेनि अनगायैबो गुबुनारिफ्राबो जे दुखु मोनदों शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव एक्स एनडिपि माखासे सोद्रोमा आरो रन्जन दैमारी सार लोगोसे बिथांमोननि फेमिलिफ्रा जेबो सहाय मोनै बेवहाय गोबां दुखु मोननाय फैदों गुबुनारिफ्राबो आरो आलफाजों दिनै रुजुदों आलफायाबो गोबां बायदिसिना बेरफुग्रा बुस्थु आखायाव दैग्रा बुस्थु लानानै बिराद सोमावसारदों बिराद एक्सन बिराद हाबा मावदों दा थेवब्लाबो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जोंनि बादि सुक्ति जाखांनायनि उनाव बेबादि थानो गोनां जायाखै जेलाव अब्ला जोंनाल' मानो वाइ वी आर लायाबल टु स्टे इन द जेल मानि थाखाय बेखौ प्रमोद बड़ो सारासो एन्सारखौ होनो हासिगोन फ्राय आंनि चेनेलावहाय कमेन्ट हरबाय थायो हरनांगौ बेफोर हेट्स कमेन्ट नङा जिखुनु जाया आलादा आलादा पार्टिनि मानसिफोर थायो हिसाबै गावसिनि
जेबादि बिबेक गावसिनि जेबादि पार्टिनि आदर्शजों मिलायाबा बेवहाय माखासे कमेन्ट्सफोर हरखायोखा, जेबो नङा, नर्मेल बाथ्रा। नाथाय बेवहाय सोंहरो जे जायफोर CIT, बड'लेण्ड इउनिभार्सिटि, इन्जिनियारिं, ब्रिज, বিভিন্ন ঠাইত থকা ব্ৰিজ বিলাকে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যে বনাইছিল, ইয়াত বিষয় बिनि सोमोन्दै जायफोर खोथाफोर बुंदों जे बेफोरो गासिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बा स्टेट गभर्नमेन्टनि खासो होननानै बुंदों। दा आंनि बुंनांगौ खोथाया बेनो, दा स्टेट गभर्नमेन्टनि बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि खासोबाबो बिथाङाथ' बानायना होफैबाय हाग्रामा महिलारी सारा गावनि आमोलाव। हाग्रामा महिलारी ডাঙৰীয়াৰ 17 বছৰ শাসন কালত এই সকলো বস্তুবিলাক, এইবোৰ কাম কাজবিলাক সম্পূৰ্ণ হৈ গ'ল। दा बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि खाखौनो प्रमद बर' सारा मानो लाबोनानै होफैनो हायाखै? खोथाया बेसो, जागासिनो दं, बानायगासिनो दं, सोलिगासिनो दं, नाथाय माब्ला सोलिफुंजोबगोन, जाफुंजोबगोन, साक्सेसफुला माला मोनगोन? till which date, till which fixed date we have to wait? मानोना because time and tide waits for none. दा खोथाया जाबाय बे प्रश्नआ, मानो आसाम गभर्नमेन्टनि खा एथ' लोगो हेमन्त बिश्व शर्मा सारजों प्रमद बर' सारजों मदि सारमोनजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि खाखौनो मानो प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारी सार बादि मानो लाबोनानै होफैनो हायाखै? खोथाया दिस इज अल क्लियार। दा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय, आरो डिआर नाब्ला सारनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय। नों आंनि सापर्टआ बेसेबां बेखौ मोनदांनो मोननाय जायो। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउसै, थेंक इउ फर वाचिं।